दिनैनि जा चिरां जिल्लानि सिङाव जोंनि नैबे खुंग्रिं फावरागुरि हालामाव जा स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय मडेल अंगनबादि सेन्टार दुलाराय आसामाव मडेल अंगनबादि सेन्टारखौ गिबियावनो जोंनि सिडली ब्लक डेभेलपमेन्ट ब्लकनिफ्रायसो मोननो हादों। बेखौ दिनै चिफ मिनिस्टारा एप्रिसियेट खालामगासिनो दङ। सिडली ब्लकनि गेजेरजों जे एसेबां कुइक डेभेलपमेन्ट जादों बेखौ मडेल हिसाबै दिनै गुबुन गुबुन आसामनि जायगाफ्रावबो मडेल अंगनबादि सेन्टारखौ बानायगासिनो दं। आरो बेनिनो फावरागुरि हालामनि जा मडेल अंगनबादि सेन्टार दिनै जों बेखौ अपेनिं खालामनाय जादों। आरो फैगौ 75थि भारतनि उदांस्रि सान 15 आगस्ट बे 15 आगस्टआ जोंनि गेजेराव सान्थि खौसेथि लाबोदों। बेखौनो दुलाराय जोंनि बिटिआरबासि आरो साफ्रोमबो बर' फिसाफोरनिसिम आंनिफ्राय मोनसे गोजोन हामलायथि हरनाय थाबाय। सार नाथाय दिनैबो बर' माखासे बर'फ्रा उदांस्रि मोनाखै आरो बड'लेण्ड सोमावसारदों नै बावैसो सान सिगां जागायफिनदों। बेनि सायाव सारा माबाफोर बुंदों? उदांस्रिया मा धरननि उदांस्रिखौ बुंदों आं बेखौ मिथिला। स्टेटनि सिङावनो स्टेट अर्थात भारतनि सिङावनो मोनसे स्टेट बिनायखौ जोङो उदांस्रि होननानै बुंनो नागिरा। बिथांमोननि बुंनाय सोदोबा हयथ' मिस्टेक जादों। खिन्थु जोङो भारतनि सिङावनो सान्थियै जा मोनसे आलादा रायजो दाफुंनानै जोङो मोनसे बर'नि रांखान्थि बिथिं समाजखान्थि बिथिंखौ जौगाहोनो नागिरदों। बे मोनसे आलादा बिथिं आरो बिथांमोना माबायदि उदांस्रि आं बेखौ बुंनो हालिया।